हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि गारिया जाब्रबथाय जादों समबारखालि फुंनि समाव बे जाब्रबथाया जायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया क'क्राझारनिफ्राय बाक्सानि सालबारि फारसे फैबाय थानाय समावनो बिथांजोंनो फैफानाय AS 25D 9485 नम्बरनि महिन्द्र स्कर्पिय' गारिया AS 01 LC 9156 नम्बरनि ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जायो जाब्रबथाया आइब्रिज साखाथिनि राखालदुबियाव जायो बे जाब्रबथायाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि देहा बेंगिरि ASI हेमन्त कुमार गस्वामीया जखम जानो गोनां जायो जखम जानांनाय हेमन्त कुमार गस्वामीखौ बङाइगावनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होनाय जायो होननानै मिथिनाय जायो UPPL थामहिनबा NDA दोलोनि बिसायख'थियारि फोसावदिं मेला बरमायाव समबारखालि जानानै थाङो 7 मे खालाराव लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि भट लानाया जानो थांगासिनो दं बै थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि UPPL BJP आरो AGP थामहिनबा NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय समबारखालि बाक्सानि बरमा जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव NDA थामहिनबा UPPL नि गेदेरथार मोनसे फोसावदिं मेल जानानै थाङो बे फोसावदिं मेलावनो आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङाबो बाहागो लानानै ओरैबादि बुंथियो BTCनि खौराङा जोबोर मोजां रायजोआ भटखौ मित्रजोटनोनो होगोन आरो जोंनि BJPनि मावथिफोराबो नांथाबगासिनो लोगोसे UPPLआथ' गोहो गोरा दोलोआनोखा बिनिखायनो आं सानोदि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोन लोगोसे बिथाङा कंग्रेस आरो BPFखौ थांखिना ओरैबादि बुंथियो खुन्दुं कम्बल रानग्रा आरो अर्डार होग्रानो रायजोआ भट होआ बै समाव कंग्रेसआ रायजोनो खुन्दुं कम्बल रानदोंमोन आरो BPFआ खुन्दुं कम्बल अर्डार होयोमोन बेखायनो खुन्दुं कम्बल होग्रा आरो अर्डार होग्रानो भट होआ रायजोआ अरुणोदय होग्रानो भट होगोन आरो बिटिआरआव सान्थि लाबोनो हानाय दोलोनो भट होगोन मख'नो गोनांदि बे फोसावदिं मेलाव MLA रुपज्योति कुर्मी बिटिआरनि चिफ प्रमद बर' EM राकेश ब्रह्म MLA जलेन दैमारिजों लोगोसे गोबां BJP आरो UPPLनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो बङाइगावआव गोबां बिबांनि हिर'इन बोखांनो हादों थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया खाथि सम सफैनाय समावनो बङाइगाव जिल्लायाव गोबांथार हिर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हायो समबारखालि बङाइगाव जिल्लानि मानिकपुराव सुलुंनिफ्राय खौरां मोननानै पुलिस बिफाना सिग्रोमनाय जादोंमोन बे सिग्रोमनायावनो माखासे बिबांनि हिर'इनजों लोगोसे सासे आइजोखौ हमो हमजानाय आइजोखौ बङाइगाव जिल्लानि 1 नं नासांगुरिनि थागिबि 33 बोसोर बैसोनि साहिदा खातुन होननानै सिनायनाय जादों लोगोसे बोखांनो हानाय हिर'इननि बेसेना 1,50,000 रां जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायनायखौ मिथिनानै मोननाय जादों थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया फैगौ 7 मे खालाराव जागोन बे थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सम सफैदों एसेबांनो राजखान्थियारि दोलोफोरनि फोसावदिंनाय गेजेरजोंनो बायदिसिना बाथ्राजों बान गावलायनायखौबो नुनो मोनगासिनो थिग बेबादियैनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबावबो गोख्रोङै सोलिगासिनो दं आसामनि मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा मोनसे समनि BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ सासे जकारजों रुजुदों आसामनि मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिखौ जकारजों रुजुनानै ओरैबादि बुंथियो साद्दाम हुसैन मुंनि सासे इराकनि आर्मि जेनेरेलआ आमेरिकानि आर्मिफोरखौ गावनि हादोराव लेंहरनानै बुंदोंमोन जे फै जोंनि हादराव सासेबो गोथाङै थांफिननाय नङा जेब्ला आमेरिकाया थांनानै साद्दामखौ नुहैयो अब्ला बिनि आखायाव जेबोआनो गैयामोन जेब्ला बिखौ हमनानै लाबोयो आमेरिकानि बै समनि हादरगिरि जर्ज बुशआ बुंदोंमोन जे बिखौ बुथारनोबो नाङा दैबो होनो नाङा बियो सासे जकार बादिसो जानला मानला बुंलाबाय थायो बेखायनो बिखौ कमिक आली मुं दोनबाय बुंनानै थिग बेबादिनो मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ हाग्रामायाबो जानला मानला बुंलाबाय थायो बिबो सासे जकार बादिसो बिनि मुंखौबो कमिक आली दोनबाय होननानै बुंथियो लोगोसे BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिया UPPL दोलोखौ जाख्ल'नायनि रांजों बिसायख'थि गेलेदों होनना बुंनायनि सायाव बिथाङा दंबोला फोरमान हो फोरमान गैयालाफानो जेबो बुंनाङा आरो बिथांनि बिदि बुंनाया बिसायख'थिनि मोनसे लोरबां जुक्ति होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनो फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों